खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बाराद्राय गरमनि थाखाय थैहाबदों सा 24 फरायसाफोरा। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया आसामनि बरपेटा जिल्लानि सवाहिद मादान रौता हाइ स्कुलाव जादों। बे जाथाया मर्निं एसेम्बलिनि समाव जादों। बे ओनसोलाव मैया बिदुंनि सिमाया 38 डिग्री सेल्सियासमोन। जाथायनि उनाव बे 24 जन फरायसाफोरखौ खाथिनि हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। नैथि रादाबाव दं सासे बेंक मेनेजारखौ गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया 28 सेप्तेम्बरनि मोनाबिलिनि 8 रिंगायाव आसामनि हाइलाकान्दि जिल्लानि नुथान बाजार पान्जाब नेशनेल बेंक ब्रान्चनि बेंक मेनेजारखौ गाग्लोबदों। बे दायजों सोमोन्दो थानाय 7 सुबुंफोरखौ पुलिसआ हमनानै सोंथि सोंगासिनो दं। गाग्लोबजानाय बेंक मेनेजारआ हस्पिटालनि आइसिइउआव फाहामथाय लागासिनो दं। थामथि रादाबाव दं बिटिआर सरकारा बर' आइजो ग्रेजुवेट जाना थानायफोरनि थाखाय गोनांथार फोसावदों। खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारा गं 420 बिटिसिआव सा 420 ग्रेजुवेट हिन्जावसाफोरखौ फैगौ दाननि अक्ट'बर दानाव थेंफाख्रि बिथांखिनि जोहै साख्रियाव थिसनगोन। लोगोसे गामि गामि थांनानै आइजोफोरखौ डिजिटेल ट्रेनिं खालामहैगोन होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मोनसे मेलनि गेजेरजों फोरमायना होयो। ब्रैथि रादाबाव दं बिपिएफ राजखान्थि हान्जानि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। इउपिपिएल सरकार थासेयावबो बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गोबां जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैगौ बोसोर समाव सरकार दाफिननो हागोनखौ रायजो राजानि खुगानिफ्राय खोनानो मोन्दोंसै। मख'नो गोनांदि बे समावनो मैया बिजनी फानबारियाव बिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हान्जानि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै सा 1,100निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं घुस लानायनि अजराव मोगा मोगि हमजादों डिएफअ एबा डिभिजनेल फरेस्ट अफिसारजों लोगोसे 2 ग्रेड 1 फरेस्टार। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हान्जाया धुबुरी हान्जा बिफाननि डिएफअ बिन'द कुमार फायें आरो 2 ग्रेड 1 फरेस्टार रियाउल इस्लाम आरो शाहबाज सुल्तानखौ गासै 20,000 रां घुस लानाय समावनो एन्टि कारापसन हान्जाया मोगा मोगि हमनो हायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।